बोसोराव ना सामफ्राम बेरायनायल' गावबा खामानिया गैलाबा माथो खालामबावनो ओंखायनो इदि खालामलाबाय जागोन जोंखौ लानो जिदि जादों आब'मोनखौनो गावहाथ' मालाबा उन्दै जाखाया सोबनिबो गेदेरसो जायो गथ'आसो मालाय देखायलाय बेरायनो मोननायखाय गथ'आ हाजोआव गिहरथार नामा नोंनालाय मा ना मालायखौसो होनदों इसना माबा जागोन गथ'आ उन्दुबायसो नामा बेरायनो मोननायखाय मालाय थांगोन खोमा दा बायद' गजाबि गफुर थांसै न'आव डाक्टरनिफ्राय ओंखारनानै